আমার আজি মুছলপুর জেলা হিসাবে 4টা ব্লক কমিটিত আমার যেটো নির্বাচনী সভা এটো খুব সাকসেস ভালকে সাকসেস হয়ে গেল মততে আমি কব পারো যে 1 নম্বর কোকরাঝার লোকসভা হিসাবে আমার কাম্পা বরগিয়ারি জিকাটো 100% কাটা এটো তো জিকিবই আমি কোকরাঝারটো কোনো শক্তিয়ে রাখিব নোৱাৰে আমার কাম্পা বরগিয়ারি আমি জিকিম 100% আর দৰং ওদালগুৰি ক্ষেত্ৰতো বিরাট ফাইনাল ভাল রেজাল্ট আহিল মততে আমি জিকিল দুটা সমষ্টিত আমি জিকিব বাস মূল প্রতিদ্বন্দ্বিতা নাই কোকরাঝার লোকসভার মূল প্রতিদ্বন্দ্বিতা নাই আমার লগত কন্টেস্ট কৰিব পৰা কোনো দল নাই আর নহবই আমি দৰং ওদালগুৰিৰ বিজেপি আর কংগ্রেসক হারাই ফেলাই আহিছে আমাক কোকরাঝারতো এনেকুৱা টিম লাগিছিল তেতিয়া অলপ ভাল হলে হয় কিন্তু টিমে নাই আমার লগত যুঁজ দিব কাৰণে দেই मानासावल' फैया बेना प्रग्रामा दं बिजनियावबो दं क'क्राझारावबो दं गसाइगावबो दङ बिजनियावबो दङ सालबारियावबो दङ बिदिनो मोनबा दङ निर्वाचन इलेक्सन चिफ मिनिस्टारबो फैगोन सोरबा मन्थ्रिबो फैगोन सोरबा एमपिबो फैगोन बे गाव पार्टि लाइनाव गाव केम्पेइन खालामो देरहालाङोबा माबायदि खामानि मावगोन मा थांखि सार देरहालाङोबा जों दाथ' एमपि देरहालांबालाय बेनोसै जोंहा प्रतिश्रुति होनाय दंखायो बिटिसि सरकार फैनांगौ बिटिसि सरकार फैखांनायनि उनाव जोंहा इस्टाराव होखानाय दङ बे इस्टार मथे जों खामानि मावगोन नाथाय प्रमद बर' बिथाङा बुंदों जों जुजिनानै रावबो पार्टि गैया आरो बे प्रमद बर'आ जाम्बासो बे जेबो गैला बे सेस बे प्रमद बर'आ जुदि थिगैनो दङमोनब्ला मैयानि बे दरं उदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बिजेपिनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआबोलाय बेसेबांसो भट मोनगोन नोंथांमोना जोङो 7.5 लाख भट मोनगोन दरं उदालगुरियाव सीएम सारा दिनै बिथाङा बुंदों फैगोनब्रा फैगोन बनसो जायो होननानै बुंदों बिथाङा बे जेबो नङा बेफोर जेबो नङा बेफोर जाहैबाय नाटक ड्रामा बिजेपिनि मानसिया गासिबो सिङाव नांगोलाव भट होजोबगोन दे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट्स हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन